Hello guys, teman-teman. Angin Botwila Lengshare Junihan. Sengaja mau tanggal. Kayak kense, amis Kodamis mana tangkai ba kuida, tangkai ba tan. Ang mulanya di Women and Child Development BTR K'Krazar Knowledge Festival नालाय child खौ मारै grow खालामनो हायो जोबोर आरो उन्दै उन्दैखौ फोरोंनायाव गिदिर गोलाव खालामनायाव गियानि बुद्धि खालामनायाव मा मा नांगौ बेफोराव मोनजोबगोन आरो बिसोरनि डिपार्टमेन्टआव बेयो जाहैबाय नोंथाङा फैनो दाबाव Women and Child Development BTR K'Krazar गोबां रोखोमनि नोंथाङा मा नोंथाङा नोंथांनि गथ'नि माबाफोर प्रब्लेम जादोंमोन नोंथाङा थाबैनो खबर लाफैदो नै बुकफ्रा दंजोबो बिराद मोजां आं बेखौ मोजां मोननानै लानाय जादों दा आं बिनि सायाव नुनायलाय जोबोद गोजोननाय मोनदों बिराद ओमफ्राय नोंथाङा
बयबो रायजो राजानि थाखाय नुजाफै गियान लाफै बोसोन लाफै समाजाव ससाइटियाव रायजोनि गेजेराव हादोरनि गेजेराव गावनि गुनखौ मोजां लानो हायो बेनोसै आरो दिनै सोर फैयामोन आदा सोर फैयामोन दिनै फैनायाथ' आंना खाथिनि नालाय औ दा आं गोसो बायदि हारसिं नुजाफैनाय जादों औ ओमफ्राय आलासिफ्रा सोर फैयामोन दिनैहाय आरो आं बुंस'नो हाया मिस्टार अबेरय फैदोंमोन ना जोंनि बड'लेण्डखौ बिराद मोजां मोनो खालामो बियो ना अबेरयखौ नुदोंना नुवाखै आलासिफोरनि फारसे दायथ' लाग्राफोर दङ औ गावसोरसो मा रायलायगोन जोंनि रायजोनि सिंनि आरो हादोरनि बाहेरानि सिं सानि सोमोन्दै रायलायगोन एसे आरोखि नोंसिना वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट ना आरो सनुसुद फैगौ नोंथाङा सनुसुद फैनायनि माबाफोर बुंहरनो सानो नामा सनुसुद आं बांद्राय बुंनो हानाय नंला अके सनुसुदा फैगोन नोंथांमोना फैयोब्ला बिथांखौ नुब्लानो नोंथाङाबो मदद मोननायनि चान्स दं बेनिखायनो नोंथाङा थाबैनो फैदो बिराद मोजां बिउटिफुल नाइस वान्डारफुल फार्स्ट टाइम इन बड'लेण्ड क'क्राझार आसाम थेंक इउ